दिनै आं नैबे जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नर्थ रामफलबिल गामियावहाय जोंनिनो सासे सिनियर बा 11 बेचनि सासे लोमजानानै दङ जोबोद सिरियास बिथांनि मुङानो जाहैबाय बिजोमैसा जोमै बसुमतारी बेनिफ्राय बिथांनि अरिजिनेल गामिया जाहैबाय बाक्सा निखासि नारायणपुर गामिनिमोन बिथाङा दायो नैबे जोंनि क'क्राझार जिल्लानि नर्थ रामफलबिल गामियावहाय बाहाय संसार जादों दायो बिथांनि हालोदा जोबोद गाज्रि बे खबरखौ मोननानै आं दिनै थानो हायैलाय आरो लोगो हिसाबैबो आं दिनैहाय बिथांखौ नायनो फैदों दा बेवहाय जोङो जोंनिनो इउनाइटेड फर एक्स एन डि बिनिनो चिफ अर्गेनाइजिं बिथां बिनायसा ब्रह्मबो दंफैयो आरो लोगोसे जोंहा आदा रमेन दंफैयो आरो गुबुन गुबुन गोबां बाहाय दिनै ज' जाफैदों बिथांखौ दिनै नायफैदों बिथांनि जितु महरखौ नुनानै बिथांनि जितु देहाखौ नुनानै आं दिनै जोबोद दुखु मोनदों मानो होनबा सानस'नो हायै जिबायदि अबस्था दिनै बिथांनि महरखौ नुनायाव जों बिराद गाब्रायदों बेनिखायनो आं दिनैहाय बिथांखौ खावलायदों जेरैखि जायाबाबो नोंथाङा गुबुनखौ आसा खालामालासिनो माबा मोनसे गावनि धोन सम्पति खोमानानैब्लाबो ट्रिटमेन्टखौ लागोनो थाखाय आं खावलायदों आरो बेनिफ्राय आरो खावलायबावगोन जोंहा दिनै एक्स एन डि बि हिसाबै बा इउनाइटेड फर एक्स एन डि बिनि जानानै आङो दिनैहाय जोंनि दानि नैबे सरकाराव थानाय मानगोनां डिपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारी सारखौ गुरैयै खावलायनो सानदों बिथाङा जाहैबाय सासे 11 बेचनि सासे गोख्रों मावथिमोन बिथाङा दिनै थाखा फैसायाव जोबोद भुगिनांनायनि गेजेरजों दिनै ट्रिटमेन्ट लाहैनो हायाखै दाख्लै सिभिल हस्पिटाल क'क्राझार मेडिकेल कलेजाव लाहैदोंमोन बेवहाय खैसो थाखा फैसा प्रब्लेमनि थाखाय बिथाङा फैफिननानै दिनै न'खराव गब्रायनानै दङ न'खरनि हाल-सालखौ आं दिनै नायदों दिनै सिन्था खालामदों बिथांमोननि आखायाव थाखा फैसा गैला आरो जोंबो बारग' एक्स एन डि बि कमरेड हिसाबै जोंबो गरसेबो थाखा फैसा होनो हानाय दिनैनि थारिखआव बिराद अबस्था गाज्रि बेनिखायनो दिनै जों गोसो मोदोमजोंल' जोङो दिनै नायनो फैनो हानाय जादों बिथांनि आखायाव जों गरसेबो होलांनो हाया बेनिखायनो रिकुवेस्ट खालामदों जोंनि मानगोनां मा होनो गबिन्द बसुमतारी सार डिपुटि चिफ आरो लोगोसे बिथाङा MLA जाहाथे अननानै आरो लोगोसे मानगोनां फेरेंगा EM बिथांमोनहाबो जुदि सोरबाफोर जुदि अननानै जुदि बिथांनि नामाव जुदि हरोब्ला बिथांनि देहा सोलेरखौ जों बासायनो हागोन बेखौ मिजिंथिदों बेनिखायनो सोरबाफोर जुदि मोदोम गुदुंफ्रा जुदि अननानै बिथांनि नामाव जुदि ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय जुदि फैसाफोर हरनो हागोन नामा बेखौ आं दिनै नैबे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं गुरै खावलायनाय थाबाय जाहाथे बिथांनि जिउमाखौ अरायसम जों जाहाथे गोथार आरो मोजां मोनफिनदों मानो होनबा दिनै बिथाङा हाबा जाखांनायनि उनावहाय सासे फिसा हिन्जाव दङ दिनैहाय क्लास 8आव फरायनाय होननानै बुंदों दिनै बे गथ'फोरनि लाइफखौ बासायनांगौनि थाखाय बिथांनि जिउआ थांना थानांगोन बेनिखायनो दिनैहाय आरो बिथांनि अनजालि बिसि दङ दिनै बिथांमोननि न'खर संसारखौ बासायनो थाखाय बिथांनि जिउआ बासायनांगौ बेनिखायनो आं दिनैहाय बारग' एक्स एन डि बि बा इउनाइटेड फर एक्स एन डि बिनि सासे लोगो आफादगिरि हिसाबै जोंनि सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरखौ आं खावलायदों जाहाथे एसेब्लाबो थाखा फैसाखौ हरनो हायो बिथांखौ जाहाथे बासायो आरो जों मिजिंथिदों जोङो दिनै बा गाबोननि गेजेराव बिथांखौ जों खावलायदों जे बिथांखौ सिलिगुरियाव लांनानै जेरैखि जायाब्लाबो सोरबा हराब्लाबो दिनै जों खावलायदों न'खरनिफ्राय दुखु खस्थ' खालामनायनि गेजेरजोंब्लाबो बिथांखौ जों गाबोनहाय लांनो थाखाय जों खावलायबाय आरो बिथांखौ गाबोननिफ्राय लांसिगोन बेनिखायनो सोरबा मोदोम गुदुं दङब्ला साननाय हनाय जुदि अननाय दङब्ला सासे कमरेड हिसाबै जाय नोंथांमोना चेनेलखौ नुगोन नायगोन नोंथांमोना जाहाथे बयबो सिन्था दा खालामलायनानै बिथांनो हेल्प खालामनो हरो बेखौ आं खावलायनाय थाबाय जोबथारनायाव आसा आरो मिजिंथिदों बिथांनि देहा आरो सोलेरा अरायसम इसोरनि अननायाव गाहामै गाहाम जों मोनफिनथों थांनानै थाथों आरो जों अरायसम कमरेड हिसाबै जों मोनलांबाय थादों लोगो हिसाबै जों खामानि मावनो मोनबाय थादों बेखिनिखौ आङो बिथांनिसिम बिथांनि जिउमाखौ आफा गंगेशनाव आर'ज गाबदों आरो मोजाङै मोजां थांनानै फैगोन मोजाङै मोजां ट्रिटमेन्ट लाना फैनो हागोन बेखिनि खावलायबाय जोबनायाव बेनो गाबोननो बिथांखौ जोङो फुंनि समनिफ्रायनो बिथांखौ न'निफ्राय लाना थांनो थाखाय जों खावलायबाय आरो बिथाङा सौहैसिगोन जों फोथायदों सोरबाफोर साफा सानै जुदि अनोबा मदद हरगोन बेखौ मिजिंथिनाय जाबाय थेंक इउ